हेलो लोगोफोर दिनै आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमहरबावबाय नोंथांमोना दिनै आंनि बे बजार खालामना लाबोनायखौ आं नोंथांमोननो खिथिनि बेनो जाबाय नै बेनोसै आरोना जोङो मैगंफोरखौ लाबोबाय नै ओमफ्राय लाव बिजौ ओमफ्राय नै मा होनो बेखौ दांबुदि ओमफ्राय नै लाफा लाबोबाय आरोना लाफाया मुथासेयाव 20 थाखानो आरो बिराद गिदिरसो मुथासेबाबो ओमफ्राय नै बेफोरो ना गोरान आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो दुनिया बेगर ओमफ्राय मा होनो लाइ मुला बेफोरबायदि बेगरफोरखौ लाबोबाय आरोना गुथिफोरखौ ओमफ्राय नै आपेलफोरखौ लाबोबाय ओमफ्राय नैबे नारें खमलाया मोनजेनबाय नालाय नै बेफोरखौ लाबोबाय आरोना बिराद मोजां मोनबाय माथो नै ओमफ्राय नैबेनो जाबाय जलफि आंनि फेभरेट बुस्थु आरो नै आङो बेखौ माजों देना जागोन लोगोफोर नैबे दुन्दियाजों देना जागोन आं नै बेजों देनानै जानोसै बिराद गोथाव मोनखायो आङो ओमफ्राय दिनै नै बेदर लाबोबाय नालाय बेखौहाय नैबे लाफाखौ संनोसै आरोना लाफाखौहाय संनोसै ओमफ्राय नैबे बेदरखौ भाजा एवनोसै आरोना दिनै लोगोफोर ओमफ्राय जानायाव बिराद मोजां जाखागोन आरोना आङो माबायदि संलांगोन नोंथांमोना दसेबाबो नायलांगोन होननानै आं नोंथांमोनखौ नेनानै थाबाय एबा खावलायबाय आरो ओमफ्राय आङो लाफाखौ सायनानै लानोसै आरोना लाफाखौ सायनोसै ओमफ्राय संनोसै बिदि आरोना दिनै आङो आंनि दिनैनि बजारखौ नोंथांमोन आं बेखौनो दिन्थिबाय आरोना गुसुंबाबो दिनै आङो नैबेफोरो लाव बिजौफ्रा जाथावना आरोना गोथां बुस्थुखाय बेफोरखौ लाबोबाय ओमफ्राय बेबायदिनो माखासे नांगौफोर बुस्थुफोर दंबावो बेखौहाय आं नोंथांमोननो खिथानो नै बेनो जाबाय माने बियो आलु सामब्राम दं आरो नै बेवहाय ओमफ्राय सामब्राम गुफुरफोरखौबो लाबोखाबाय आरोना मानो होनोबा नांगौ जाखायो नालाय गासिबो संसार जानाय नालाय नै बेफोरखौनो आंहा अमा बेदर संनायानो मोनसिगोन ओमफ्राय आरो नै बिथिं मा संदों लाफा मैगं आरोना लाफा मैगङा मोनबाय आरोना गोथाव जादों आरोना लाफाया दिनै सब फार्स्ट जाजेनगोन आरो आङो ना लाफा मैगंखौ लोगोफोर अमा बेदर मोनबा जानोसै र' दायो मोनबाय नै आङो मस्लाखौ होबाय लोगोफोर नै मस्लाखौहाय धनिया मस्ला आङो होखाबाय आरो नैबे ओमफ्राय आङो दायो खांनोसै आरोना गोजा जालायनाय संबाय आङो दिनै खांनोसै ना दाबायदियाव मस्ला होबा मा होनो दुनिया मस्ला होनायजोंनो गोथाव जाखायो आरो दाबायदियाव